हेलो खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर राजाखौ YouTube चेनेलाव नोंथांखौ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि उनाव मोजां दं होननानै दा आं दं बे क'क्राझार फाग्ला बाबा मन्दिर खाथियाव थानाय ओरै साखाथियाव उनावहाय नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय बाथौ धोरोमनि प्रग्राम जादों ओरैहाय बिराद मोजां डेक'रेसन खालामनाय दं बेवहाय मन्दिर ओरै मोनथाम नोंथांमोना दा खाथियाव थानानै देखायगोन ओमफ्राय बाहाय बायदिसिना प्रग्राम जागासिनो दं मिटिंनि बायदिसिना ओरैहाय नै बाथौनि बिराद मोजां मन्दिर साजायदों ओरैथिं नै मोनथाम थाखो मोनसे मोननै मोनथाम मोनबा दाउ सिरि दं गोजौआव बै गोजौआव नायनो हागोन नैलाय गोजौआवहाय मोनबा सिरि दं बैयावहाय बाथौबो दङ बिबार बाथौ बेयो दा आंजों दंफायो जोंनि आसामनि स्पिकार बिथां मानगोनां बिस्वजित दैमारि सार दा सार जोंनि बाथौ धोरोमनि सोमोन्दै बेबायदि प्रग्रामाव खुंदों बेनि सोमोन्दै माबाफोर फोरमायनो सानो नामा नङा बे जिउआवनो मोनसे गोनांथि दङ जे जोङो बयबो मोनथिगौ जे मुलुगाव जायखि सुबुं जायाथों मानो बेहा मोनसे इसोरनि फारसे फोथायनाय थायो आरो मोनसे धोरोम थायो थिग बेबायदिनो जोंबो बर' बिमानि गोरबोआव जोनोम जानायनि उनावनो जोंबो माने बिसिनि खुगानिफ्राय इसोरनि सोमोन्दै जोङो खोनासंनो मोनो आरो बे संसारखौदि सोरजिग्रा सोरबा दं जोंनि सायाव जि सोरबा दं जोंखौ संसाराव माने मा होनो सृष्टि खालामनाय जोनोम खालामनाय खांनाय बानाय बेफोर गासिबो गतिके बे हिसाबैनो मोनसे गोदो गोदायनिफ्राय सान्थौ जोंनि समाजनि गेजेराव दंबोयो धारणा फिल'सफि बेनो जाहैबाय जे बे संसारखौ सोरजिग्राया इसोर आरो बे इसोरनि थाखायसो बे गासै बिलाद लाथायाव मानसि दुमसिनिफ्राय लानानै जिब जिबि बिफां लाइफां दाउमा दाउसा एम्फौ एनला दैमा दैसा बार गासिबो बियो जानो हादों आरो बेजोंसो बयबो थांनानै थानो हायो बेनिखायनो जों बेखौ जेब्लाबो बावनो नाङा जों बेखौ जेब्लाबो सिबिनांगौ जों खुलुमनांगौ बेखौ जेब्लाबो बे हिसाबै गोदो गोदायनिफ्राय मोनसे इसोरनि फारसे फोथायथि लाखिनानै बे सिबिनायखौ बावबोदों दा फैयै फैयै समा सोलायनाय लोगो लोगो बेफोरखौनो दिनै धोरोम होनदों जि मोनसे फोथायनायखौ लानानै जि मोनसे धारणा सान्थौ आरो बे सान्थौखौ लानानै जि खामानि बे खामानियानो जाहैबाय धोरोम बेखौ मावलांनायानो जाहैबाय धोरोम बे हिसाबै दिनै बाथौखौ मोनसे धोरोम होननानै बुंनाय जायो नाथाय गोदो गोदाय मोनथियामोन बियो धोरोम नामा नाथाय दिनैनि दिनाव बुङो जे बाथौआ मोनसे सान्थौ आरो बे सान्थौखौ लानानै जोङो मा होनो इसोरखौ सिबिनानै गावनि जिउआव सानफ्रोमबोनि जिउआव जों मोनसे खामानि मावनो लायो आरो बेनो जाहैबाय जोंनि दा बे बाथौआ धोरोम ओंखायनो मालायफोरजों रुजुनायाव आरो दा दिनै बे हिसाबैनो जोङो जिहेतु इसोरनि सायाव फोथायथिखौ लाखियोब्ला जिखुनु समाव जिखुनु जाहोननि थाखाय जोङो इसोरखौ जोङो सिन्थिनांगौ माने इसोरखौ जों गाबज्रिनांगौ इसोरनिफ्राय जों मदद एबा आशीर्बाद बिनांगौ आरो जोंनि जायखिजाया मोजांनि थाखाय जों इसोरखौ साबायखर बावनांगौ बे इसोर नङामोनब्ला जों दिनै बेबायदि आलो गोजोनै थानो हानाय नङामोन जोंखौ मानसि हिसाबै जोनोम होनायानो इसोरखौ जोङो जेब्लाबो साबायखर होनो गोनां जों जुदि मानसि नङाजासे गुबुन जिब हिसाबै सोरजि जायोमोनब्ला एसेब्लाबोथ' आफसुस थागौमोन खोमा अबयसे जों मोनथिया जे सैमा जायोबा जों माब्रै मोनगौमोन नङा होमबा अमा जायोब्ला मोसौ जायोबा जों माब्रै मोनगौमोन खिन्थु जों मानसिया साननानै लायो जे मानसियानो बयनिख्रुइ साबसिन जिबि बे संसाराव इसोरा जायखौ सोरजिदों जों बेखौ गाव साननानै लायो आरो सानना लानाय हिसाबै जों जि मानसि हिसाबै जोनोम मोनबाय इसोरा जोंखौ मानसि हिसाबै हरबाय बिनि थाखायनो जों इसोरखौ साबायखर
बावनांगौ बिनि थाखायनो जों इसोरखौ जेब्लाबो फुजिनांगौ आरो जोंनि सानफ्रोमबोनि जिउआव जों जेखौ मोननो हादों दिनै बिनि थाखायबो जों इसोरखौ जेब्लाबो गाबज्रिनांगौ ओंखायनो बे हिसाबै दिनै क'क्राझाराव बे हाबाफारिखौ लानानै खुंनायनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि गेजेराव जाहाथे गोरोबलायनाय खौसेथि अनलायनाय आरो बेजों सान्थि गोजोननि गेजेरजों जों जाहाथे बयबो जिउ खुंलांनो हायो दिनै रायजो खुंनांगौ हादोर सालायनांगौ दा बेफ्राव जाहाथे जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा जेब्लाबो जाहाथे गेबें लामाखौ बासिनानै लानो हायो जेब्लाबो जाहाथे सुबुं समाज आरो बे संसारनि थाखाय मोजां बाथ्राखौ साननो हायो आरो बेफोर साननायखौ लानानै जाहाथे बयनिबो गाहामनि थाखाय खामानि मावलांनो हायो बिनि थाखाय आफा बोराइ बाथौआ जाहाथे बा इसोरा जाहाथे आशीर्बाद हरो आरो बेखिनि गोसोखौ माने दानानै होनो थाखाय जाहाथे गोख्रों मोनसे गोहो जों बयनोबो हरो बिनि थाखाय जों दिनै बेवहाय इसोरखौ गाबख'दों जेरै जोङो बेक्तिगत जिबनाव लोमजानाय साजानाय निदान आरो मालाबा गायनाय फुनाय बायदिसिना हाबायाव इसोरखौ गाबज्रियो दिनै जों बेबायदिनो बेवहाय गासैबो खौसे जानानै जाहाथे बे सुबुं समाजाव जोंनि गेजेराव बे बड'लेण्डआवबो बर'फोरनि गेजेरावबो बयनिबो गेजेराव मोनसे गावजों गाव अनलायनाय गावजों गाव खौसेथि गावजों गाव गोरोबलायनाय आरो गावजों गाव मान होलायनाय आरो ज'यैनो जाहाथे सावरायलायनायनि गेजेरजों जोङो आवगायलांनो हायो जायजों रावबो दुखु दाहा सैनांनाय जाहाथे जाया बिनि थाखाय आफा इसोरा जाहाथे बयनोबो सोरनावबा जुदि गाज्रि साननाय दंबा बेखौ जाहाथे होखारो दबथायनांगौ जादोंबा दबथायनो जाहाथे गोहो हरो मोजां मावनो सानदोंबा बेखौ जेन इसोरा लामा दिन्थिना हरो बिनि थाखाय बयनिबो जुनै आर'ज गाबनाय जादों बेवहाय सार जेनेबा जोंनि बर'फोरनि गेजेराव गुबुन गुबुन गोबां धोरोम दङ बर'फोरनि गेजेराव सिगाङावथ' जेनेबा बाथौल'सोमोन दा गुबुन गुबुन जोंनि बर'फोरनि गेजेराव धोरोमनि गेजेराव जों बोरै अनलायनानै थानांगौ बेखौ रायजो राजाफोरनि गेजेराव माबाफोर मेसेज होनो सानो नङा बेवहाय धोरोमा गावबा गाव मोनसे फोथायथि दा जोंनि गेजेराव फोथायनाय गोदोनिफ्राय दङ बाथौ धोरोमा बर'नि गुदि धोरोम बर'आनो बाथौ बाथौआनो बर' नाथाय माने समनि लोगो लोगो बेफोर बाथ्राखौ लानानै बे बुहुमाव माखासे मानसिफ्रा माने फोसावनायाव माने माखासे मा होनो बिहोमा होदों फोसावनाय सोब बाथ्राखौनो नाथाय बर'फ्रा बाथौ धोरोमखौ फोसावनायनि थाखाय सानफेराखै गावनि सिबिनायनि थाखायल' सानफेरदों ओंखायनो बाथौनि सोमोन्दै फोसावनाय गैया बाथौनि सोमोन्दै जोंहा रावबो बेबायदि गुरु गैया जाय माने मानसिखौ गियान होयो आरो बाथौ धोरोमारि जानो थाखाय बाथौखौ फुजिनो थाखाय सोरनिफ्रायबा जोंनि बर' समाजाव सोलोंनांगौ बा दीक्षा लानांगौनिबो गोनांथि गैया बेवहाय गोदो गोदायनिफ्राय जि फोथायनाय बे फोथायथिखौ लाखिनानै जोंनि बर' समाजाव बिबौनिफ्राय बिफाया बिफानिफ्राय फिसाया जेब्लाबो बेखौ खालामबोदों सोरबा जुदि न'खराव जुदा जादोंब्ला जुदा जानाय लोगो लोगो रावबो थोनाजासे रावबो दीक्षा होआजासे सासे बर' फिसाया सासे बर' सुबुङा बियो गावनो बाथौ मोनसे गायनानै लायो आरो बेवहाय सानफ्रामबो आफा बोराइ बाथौखौ बा इसोरखौ फुजिनो लामा लायो दा जोंनि सिस्टेमा जाहैबाय बे दा बेबायदि बेलायाव सोरनिबा फोसावनाय सोरनिबा इसोरनि सोमोन्दै संसारनि सोमोन्दै जिथु गियान होनाय बेफ्राव खायफाया कनभिन्स जानानै बिनि थोननाय लेखा बिनि बुंनाय लेखा माने माखासे हाबाफोरखौ मावलांबाय थायो आरो बेबायदि मावलांनायावनो दिनैनि दिनाव बे बुहुमाव गुबुन गुबुन जिहेतु इसोर सिबिनायनि बेलायाव माखासे धोरोम दं आरो बे धोरोम खान्थि दं बे धोरोम खान्थिनि गेजेरजोंबो जोंनि बर' समाजनिफ्राय खायफा सुबुङा बेजों गावनि जिउखौ दैदेनलांगासिनो दं बेखौ लानानै जोङो गाज्रि मोनलायनांगौ माने जेबो गैया कम्पिटिसनाव थांनांगौबो जेबो गैया माथ्र बाथ्राया बेल' जे बर'फोरनावबो इसोरखौ फोथायनाय आरो इसोरखौ सिबिनाय आरो इसोरखौ जों बोरै सिबिनांगौ बिनि गासिबो माने नेमखान्थिफ्रा दंजोबो आरो बेखौ जों गाव गावनो गावनि खान्थिजोंबो जों इसोरखौ सिबिनो हायो इसोरखौ जों मोननो हायो सार जेनेबा बर'फोरनि गेजेरावहाय माने खेराइ फुजा होनाय दं जेनेबा बेफोरबायदियाव माने जोंनि गेजेराव ओरैबायदि नुनो मोनो जेनेबा गुबुन गुबुन धोरोमफोरावहाय बर'नियावनो जेनेबा गुबुन गुबुन धोरोम दङ दा बैफोराव माने सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौ माने ज' थांनानै माने खुलुमनाय हेफाजाब होनाय जेनेबा गुबुन ख्रिस्टियानिटिफोरावहाय जेनेबा गोबां ज' नुनो मोनो नाथाय जों बुंनो थाङोब्ला बाथौ धोरोमनियावहाय जेनेबा गुबुन जेनेबा बोलि होनायानो जा बिबारनियानो जा जेनेबा खेराइ फोरबो जुदि माबाफोर जुदि जायोब्ला
माने ज' ज' जों बिदि नुनायखौ खम नुनो मोनो आरो ना आं बेखौनो होनदों जे जोंनि गेजेराव सांग्रांथि गैया मोनसेया जाबाय बेखौ लानानै दैदेनग्रा मानसि गैया जोंनि धोरोमाव दैदेनगिरि थाया गुरु थाया गुबुन धोरोमाव दैदेनगिरि दं गुरु दं बिसोर सानफ्रोमबोनि जिउआव बोसोन होबाय थायो आरो बे बोसोन मथे बिसिनि लाइमोनफ्राबो सोलियो दा ओंखायनो बिसिनि जायखिजाया धार्मिक अनुष्ठानाव बिसिनि धोरोम सिबियारि सुबुंफ्रा उन्दै गोरलैनिफ्राय लानानै बयबो बेवहाय थांजोबो बाहागो लाजोबो नाथाय जोंनि बाथौआव माने बेवहाय रावबो बेबायदि बोसोन होग्रा सुबुं गैया जोंहा गुरु गैया जोंहा बेबायदि माने धोरोमखौ लानानै मावग्रा सोरबा बिबान गोनां मानसि थाया ओंखायनो जों रावबो रावनिबो खोथा जों खोनासङा बा सोरखौबा खोनासंहोनांगौ होननानैबो साना ओंखायनो जोंनि धोरोमारि जेफोर माने माखासे हाबाफारिफोर बे हाबाफारिफ्राव लाइमोनफोर बा खायफा खायफा सुबुंखौ नोङो फैनाय नुवा जाहोना बेखौ लेंग्राबो गैया बेखौ बुंग्राबो गैया आरो बिनि जाहोनाव बे फैनांगौ होननानैबो साना दा बेयाव बाहागो लाया माने बेनि हेंथा बे नङा बेखौ मोजां मोना बे नङा अदेबानि बेखौ थोनग्रायानो गैया बेखौ रावबो बुंफेराखैनो गतिके सोरबाया माबा मोनसे बेबायदि धोरोमारि फोरबो फाथिदों बे धोरोमारि फाथिनायाव बियो थांजायोना थांजाया बेखौ लानानैबो कनफिउसन जायो मानो खालामदों मानि थाखाय सोरनि थाखाय सोर बेयाव थांनो मोनो बेखौबो बियो मोनथिया जे थांजायो ना मायो दा क'क्राझाराव जे खुंदों बेवहायबो गोबाङानो कनफिउसन जादों जे बेयाव मानि थाखाय खुंदों मानो खुंदों सोर खुंदों बेवहायबा थांजायो ना थांजाया खिजानिबा सोरबाल' खिजानिबा आं थांबा आंखौ गाज्रि मोनो माने बायदिसिना कनफिउसन मानो जोंहा रावबो बेबायदि माने गुरु बा खिथाग्रा गैया दिखा जोंना धोरोमानो उदाङै फैनाय गोदो गोदायनिफ्राय अदेबानि लासै लासै जों बिदि खालामलांबाय थायोब्ला अट'मेटिकलि उनावहाय फैगोन आं सानो क'क्राझाराव दा जेरै बेखौ खोनानानै बयबो इयुनाव जेब्ला जागोन बेवहाय बयबो बारानिफ्राय बारा बाहागो लानायखौ नुलांगोन आरो थेंक इउ सार